दावदै फैदो ना स्कुटियाव गाखोफैदो मानो इसिबां अख्लाब्रा आं नोंखौ गोसो थोयो नों मानो बुजियालाय रागाजोंबा दानो न' खानानै लांगोन आं नोंखौ नोंनि नोंदायानो आंनो पारमिसन होखाबायबा माखौ गिनांगौ आं दा औ माबा आं नोंखौ गोसोबो थोआ मोजांबो मोना होननानै बुंबाबो नों मानो फोथाया नों आंखौ जुदि इसेबां गोसो थोथारोबा आं ब्रह्मपुत्र दैमायाव थांनानै बारजुमनानै थैहैथां होमबासो आं नोंनि गोसो थोनायखौ फोथायगोन मा बाथा जाखो बेलाय मा बाथा जाखो बे आं नोंखौ गोसो थोनायनि फोरमानखौ ब्रह्मपुत्रआव थांना बारजुमना खिथाबासो नों फोथायगोन बिनि उनावहाय आंहालाय मा लाब जागोन ना नोंजोंनो हाबा जानो मोनगोन ना नोंखौनो खुदुमनो मोनगोन ना गथ' गथायखौनो खांनो मोनगोन आंलाय थैनानै थांबालाय नांगौ जायोबा सानैबो थैगोन ना ब्रह्मपुत्रआव बारजुमना औ आंजों थैफानोबा आं नोंजों थैफायाबो आं नोंखौ गोसोबो थोआ बेनिखायनो नों आंखौ बांद्राय बुंनो नाङा नोंहा मा खालामो खालामै थां Hey, I love you. I love you. I miss you. I always love you. Without you, I will kill you. Let's go married. Let's have bacha. Sabsa handa khangan boro halko federkan. Jena oma bosa bidi bunga. Nangto gajianu khara adaku gaji khalambai. Ang nangko malababu goसो थोनो हाया मोजां मोननो हाया बास. नांगौबा आं नोंनि थाखाय थैनानै थांगोन. होमबाबो आं नोंखौ गोसो थोनो हाया याथु साला दिनैबा हले आं नोंनि खिथुखौनो गारा जाथे I love you आं नोंखौ गोसो थोयो नोंखौ मोनाबा आं थास' बिलाइजों फासिनांनानै थैगोन गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थानाङा नों मा जेब्लाबो थैनायनिल' खोथा बुंबाय थायो एसेबां थैनो लुगैदों नामा नों थैनोलाय गोसो जाया नाथाय आं नोंखौ मोथो मोजां मोनो बेनि थाखायनो आं थैनो गोसो जायो नों जुदि आंखौ गारनानै गुबुन सिख्लाखौ हाबा खालामोबा आं माबोरै थांनानै थानो बेनिखायनो आं थैगोन गोनां जायोब्ला गारियानो आंनि सायाव थांथों दावदै आं थांनानै थानाया मा लाब आंखौ जुदि रावबो मोजांखौनो मोनाबा आं मोजां मोनो नाथाय नोंनि मोजां मोननायखौ आंनो नाङा जाथे नों आंखौ गोसो थोआबा मोजां मोनाबा आं दिनै बेफोरबायदिनो उन्दुनानै जिउखौ फोजोबगोन मानो बेफोरबायदि नों दावदै नोंहा गुबुन खामानि गैला नामा मा जेराव मेरावनो थैनो नागिरलाबायनाय आं थैगोन नों बायदि हेन्डसाम सेंग्रा मोनाबा आं थैनानै थांगोन थैयो नामा सिखालै सिखार दावदै आं नोंखौ बुरखायनो हानाय गोहो गैया नों मा खालामो खालामबाय थां बेवहाय नाटकखौ नायनो गोसो गैया आंखौ मानो गारनानै थांखो नों आंदि नोंखौ एसेबां मोजां मोनो नों मानो बुजिया आंसो नोंखौ गोसो थोयो सिखार मानसिफ्रा नुबा लासिंसिं जागोन एवला जाथिया दिनै आंखौ मोजां मोनाखै आंनि थैनो नागिरनायबाबो बियो आंखौ अननो ओंखाराखै बेनिखायनो आंखौ बेलेग जायगायाव लानानै थां जेराव आं होख्राव होख्राव गाबनो हायो फैदो होमबालाय आंनि स्कुटियाव गाखोफैदो नारजि बुदां मानोबा लिंहरदोंमोन आंखौ आं मोनसे खामानिनि प्रजेक्ट लागासिनो दङमोन आं सान्दों बे प्रजेक्टखौ नोंनि निउज चेनेलाव एसे लिगेल हिसाबै फोसावनानै होयोबा मोजां जागोन नों बेफोरखौ टेनसन लानाङा जागोन दे नोंनि खामानिखौबो आं जेखौबो मावनानै होगोन हेलौ सोर जाखो आं बानलु बेदांनि क्लासमेट बानलु बेदाङा न'आवनो दङ ना औ न'आवनो दं आदै मालाबा नोंसानि न'आव थांनो हागोन ना मानो हाया जानो हागोन जिहेतु नों बानलु बेदांनि क्लासमेट बा मोजाङानो जाबाय मालाबा फैबानो जाबाय साहा लोंनो आंनाव बानलु बेदांनि नाम्बार गैया न'आव फैनानै साहा लोंफैदो नाम्बारखौ लानानै थांदो बिदिब्ला आं दिनै थांनो हागोन ना हागोन मानो हाया जानो जोंहा न'खौ सिनायखायोबा औ सिनायो होमबालाय थांदो दाथ' आं न'आव थाङा खामानियावसो दं आंहा जागोन दे आदै सोर जाखो बेबा आंबो मोजाङै सिनायासैलै बेबा सोर गावसोरनि क्लासमेटनो जागोन बे कलेजनि स्कुलफोरनि जानोबो हानाय आच्छा आङो निउजखौ गाबोन होनोसै नामा नङाबा दा मोनाफोराव जागोन दे आं नोंनो स्क्रिप्टखौ लिरनानै हरगोन आच्छा दे आंनि खाफाला मानो एसेबां गाज्रि नेवला जिखौ आं बायदि खालामनो सानो बियो आंनि बायदि जाया जायखौ आं हास्थायदोंमोन बेखौ गावनि खालामनो रोङासै खामानि मावनायखौनो गिनानै आङो हाबा जानो गिबाय बिनि उनावहाय मोजां हौवा मोनबाबो मोजां हौवाफोरा आंखौ गोसोखौनो थोआ आं मानो एसेबां गाज्रि नेवला आं मानो एसेबां गाज्रि सोर बुंदों नों गाज्रि होनना नों गाज्रि नङाना सानस' हायियावसो मिथिस' हायियावसो
बेफोरबायदि जादों नाथाय आं गावनि खाफालखौनो गावनो जानानै लादों आं इसेबां बादुलि खामानि मावनो गिनानैनो आं हाबा जानो नागिरनायानो खारबोबाय नाथाय दिनै आंखौ जाथिया गोसोखौनो थोला सानसे समाव आंखौ इसेबां मोजां मोननाय मानसिया माबोरै गारखो माबोरै आंखौ बाखो मानसिनि गोसोआ मानो एसेबां सोलायलाङो आंथ' जाथिखौ लानानै मालाबाबो सोलायाखै जाखायो बिदिया गोसोसो दा गोसोसो गोसोआ सोलायलाङोलै बैसोआबो जेरै सोलायो बिदिनो सोलायलांजोबो महरफोराबो गारांफोराबो उन्दैयाव गाराङा बेलेगमोन देरनानै गाराङा बेलेग बुरैबा गाराङा बेलेग बिदिनो गोसोफोराबो सोलायोलै मानसिफोरा गोसोआ सोलायनायखौ लुबैया नाथाय सोलायलाङो देहायानो सोलायोबा गोसोआ सोलायो थिग बिदिनो जाथिनि गोसोआबो सोलायबाय दा जाथिया नोंखौ हाबा खालामनो गोसोखौनो गैयाबा नों माब्रै हाबा जानो लुबैखोब्रा जेरै नों आंथ' हाबाखौनो जानो लुबैया नाथाय नों आंखौ इसेबां गोसो थोयो खालामनोलै गोसो थोफ्लांबाय आं नोंखौ गोसो थोआमोनलै आङो बोरै गोसो थोलांखोथाय आंबो मिथिलालै आं गाबनो ओंखारबाय आंखौ बिदि बुंनाङा आंनि गोसोआ दिनै बोरैबा जादों ओइ नेवला आं गाबनि नों बै गोजानाव थाहैथां देब्रा गाब आंनि सिगाङाव गाब जेबो नङा दाबो गाब हायरे आंनि खाफाल हायरे गाबनाङालाय आं बिराद गोसा गाबनो गोसो जादों नों बैयाव थांनानै थाहैथां होननानै बुंदोंना नों आंखौ गोसो बायदि गाबनोनो होआ बेनिखायनो आं नोंखौ नायनोनो बायो बोरै गाबनो होनांगौ जाखोब्रा बै गोजानाव थाहैथ'नोसैलां न'नि मानसियानो बुजियाबा आंखौ सोर बुजिनो आं मोजां हौवाजोंसो हाबा जानो गोसो आंनो नेवलाखौ नाङा होननानै बुंबा मानो बुजिया आय' माथो गाबबायसो थाबायलाय गाबथो र' गाबबाथाय दुखुफोरा एसे रेजें जायोनो जाथोंसै जाथि जाथि वाह दिनैलाय माथो थाम्फै दांग्रा बायदि जाथारदोंलै मानसियालाय उपाय गैया आफा उपाय गैया नोंहालाय मानि उपाय गैया जाबाय थायोब्रा नोंहा मानि इसिबां दुखु जाबाय थायो आं बेवहाय मोजाङैनो निउस नायगासिनो दङ आरो मानि दुखु दाहा जाफैलायखो नोंहालाय आफा आं मिथिनायाव नोंजों आंजों थांनाय जोनोमाव माने सुथुरमोन खोमालै बेनिखायनो बे जोनोमाव नों आंखौ बदला लागासिनो दं नङा होमबा मा बदला लालायखो बुंलाय मा खालामनायखो आं जायखौ आं मोजां मोनो बे सिख्लाफोरा नोंखौ मानो गोसो थोयो नोंखौ मानो मोजां मोनो आंखौ मोजां मोनो सोर बेलाय खुसि जालायथारदों आरोना नों आफा दिनै आं सासे सिख्ला लोगो हमनो नागिरबाय फेसबुकनि सिख्ला देलायलायनानै थांबाय आं गस्ला दार गानब्रबलायनानै थांबाय आंथ' नोंनि फिसालाबाबो बिबा मोनखाया मा जाखो उनाव मा जाखो बे सिख्लाया मालाय नोंजोंसो मालाय नोंखौसो मोजां मोनोनो माथि नोंसो सानैया रायलायखुमायोबो खोमा मा नाम जाखो बेलाय सिख्ला नालाय गाम्बारि गैलालै लागाव दानाबा बर' सिख्लाफोरजों रायलायजानाय नंलालै माथो फिसालायाबो रायलायखुमायो आं रायलायनाय सिख्लाजोंनो आफा आं जेसेबां सिख्लाफोरजों रायलायोना बे सिख्लाफोरजोंनो मानो रायलायफैयो आं दुखु मोनबायलै आफा बिराद दुखु मोनबाय आं मा खालामनोब्रा बेथा सिख्लाफ्रा आंखौ हाय हेल' होनहरो नालाय थाइसे थाइनैनि फैसा बिहरो नालाय ओरैनो अनोब्रा आङो अनो पाब्लिक अननाय बायदि ओरैनो रायलायहरो नों सासे गिदिर मानसि जानानै मन्थ्रि जानानै बे सिख्लाफोरजों रायलायबाय थायो बाप आंखौलाय माथो मोजां गाज्रि खबरखौ लाया जुथा मोनसेखौनो बायना होनो जि टान जेने थेन दाहोसो मोनदों बे दावदै मा नाम मोनलाय बै दावदै सोमलाबायलांबायलै बे दरजा गालिनो बा होनो हादोंना आंनोबा जेबो होआ बे खोथाखौ आया मिथिनानै देन्जार दुखु मोनदों खिन्थु देन्जार इंलिस सोलोंबाय दं आया जुदि उनाव नोंखौ गारनानै खारोबा दाया नोंनावसो हमगोरलै नायबायल' था एमावबाय था आं दासान्दि बिराद टेनसनाव दं आं रावबो सिख्लाजों रायलायाखै बेनिखायनो नों आंखौ जेबो बुंनांला थां फैसा बै टेबोल सिङाव 1000 फैसा दं बेखौ लानानै थां फैसाजों बुरखायग्रा आला बर' सिख्लाफोरजों रायलायजामारनाय नंमारा आरो माथो आं जायजों रायलायो बेजोंनो फिसालायबो रायलायफायो दा लाजिबायलां आरो जायफोरा दखनानि थाखाय नाम्बार लानानै मिस कल हरदों बिराद गाज्रि खामानि मावदों दे नोंसोरो ब्लक खालामजोबनानै होगोन मिथिबायना अन्नानै बेफोरबायदि दा खालाम हामा लाब्रानि साबस्क्राइबार हिसाबै फलोवार हिसाबै फेन्स हिसाबै बेबायदि फाल्टु फाल्टा खामानि मावनो समाया बेनिखायनो जानला मानला फन हरलाबायनाङा लोगोसे गावसोर दिनै बेलेग खामानियाव थायो मिथिबाय बेहा बिराद बिजि मानसि बिराद बिजनेसनि खामानि मावगासिनो दङ बेनिखायनो जायफोरा दखना नांगौ दखनाखौल' लानो थाखाय कल खालामबानो जाबाय बेवहाय जेबो एक्सट्रानि थाखाय फन खालामनाङा जेब्लासिम खोथाया इमारजेन्सि आर्जेन्ट जाया जेबो जाया अब्लासिम ओरैनो फन खालामनाङा हामा मिथिबाय
आरो भिडिअखौ गोलाव लाबोनो होननानै समाय होबाय थायो जायाबो जाया दिनै लोगोफोर फैदोंमोन आंनि लोगो उन्दै समनि बिसोरजोंनो रायलाय ओंखाम ओंख्रि जानायावनो गय फाथै जानायावनो दिनै मोनालायबाय जेसेबां नों भिडिअखौ गोलाव लाबोगोन होननानै बुङोना अखानायै माबा मोनसे जानानै बेनिखायनो गुसुंसो लाबोनोसै होननानै बुंनांसिगोन जियानो हक भिडिअखौ बेबाबो इन्जय खालामबानो जाबाय दै अके बसमोन Bapak ơi, mà tôi khô bè xuống tôi lỗi. Ơi mà thọ. Rồi xuống phà đó. Bodo, no man nong phaya. Ơi, nong sa no ma nong phá có vùng đường ang. Nang jang rai lai mane dongphang khuntao beba lohaफोराव खाफालखौनो बुखावना लानोसो मोजांलै अरे नोंनि आइ आफाखौनो बुंदोंब्रा आङो आइया थांदों मेथाइ लायनो आफाया थांदों बाजार खालामनो बापावै मा जाबावगोनब्रा नोंजोंबो मारथा नोंना मोनसे बाथ्रा सोंनानै मोनालै तात लाब गैयालै बेनाव सोंनाया असेयाव नायजां आदा थफेराम बापावै एन्टनियो नोंखौ थाबायनाय नुनानै बिराद मोजां मोनबायलै माला फैखो नोंलाय आं दहाय फुङाव मोनफैदों आदा ओइ नोंखौ नुनानै मोजांथार मोनथारबायलै आं नोंखौ नुनानै रागाजों नेबो थान्दा जालायलायबायलै मानो रागा जोंदों आदा मानो ओइ बिमा बिफाखौ नागिरफैदोंमोन आं बिसोर माबा मोनसे खामानि मावलायबायना आंनि हायाव गम गायहैजोबनो नागिरलायबायब्रा माने आंनि हा दालाय 50 बिगा आंनो होआखैमोन आंथ' बिगासे हायाव न'खौ लुबाय ओमफ्राय माखासे 10 बिगा हायाव मालाय गम गायनोनो गम आरो आंनि हायाव आं गोबोरखि गारलागोन दाखोर दाला गारगोन बे आंनि खोथाब्रा बे बिमा बिफाया गेजेराव मा नांजाबाय थायोलै बेनि सायाव आंनो सम्पतिखौनो होआखै आच्छा बिदिसो जानानै दङ होमबा माथो खालामनोलै एन्टनियो फंबाय बिफाजों आंजों जालायलायबाय थायो माबा पलिटिकेलाव ओंखारनांगौनो न'आव फैनांगौनो फारसेथिंजाय आंहा आलासि गोदान फैहां डिसेम्बरावनो गथ' मोनथारसिगोन आंना हिनजावा माने नोमबाजैया बेनिखायनो आं एसे फैसा बुथुमदों न'फोरखौ एसे नायदों माबा पलिटिकेलनि थाखायसो दावराव जालागासिनोब्रा बिफा बोराय मांथाया बे खामानियाव नों गोसो गैया बे खामानिखौ मावनो नाङा आदा बेखौनो सानदों आं ओमफ्राय बाखि नोंना खबरालाय मा आंनाबो मोजाङानो आदा आच्छा दे होमबालाय बिमा बिफाया गैयाबालाय होमबालाय आं थांफिनसै नामा न'आव रावबो गैया होमबालाय आं उनाव फैनानै दावराव खालामफैफिनगोन बाखि नों मोजाङै थाबानो जाबाय जागोन दे आदा आं जेब्लाबो मोजाङैनो दं मार्था आदा नों लाब्रा फारायाव थाङो नामा एमाव राजाया आंनि लोगो आच्छा अब्ला नोंनो मोनसे खामानि थिननि आं खामानि बिदि खोन्थाजाया हागोन ना नों बे खामानिखौ मावनो जुदि हायो आं नोंनि थाखाय लोगो नागिरनानै होबावगोन जागोन दे आदा आइनोल' खोन्थानो नाङा जागोन दे आदा मार्थायाथ' जेबो बुजिया बेखौ गोरलैनो ब्रेन वाश खालामनो हायो नाथाय आइयासो आइखौ आं बोरै फोथायगोन बियो मा जोंलारिखौ आंनि खालामनानै होमारगोन ना आइखौ आं फोथायनायनि सिगां बेखौ आनजाद नायग्रोनाया मोजां बियो आंनि आरो जोंलारिनि गेजेराव खैफोद लाबोनानै होगोन ना होआ बेनि गेरेन्टिखौ आं लानो हाया आं बेनिखायनो आइनि गासैबो मुभमेन्टखौ मार्थाखौनो नायहोनांसिगोन गावनि जोनोमगिरि बिमाबाबो बे खेबाव आं फोथायनायनिफ्राय गोजानाव जोंलारि नोंल' मोजाङै फरायबाय था दिनै नोंनि आरो आंनि न'खरनि सोमोन्दोफोरखौ मोजाङै खालामगोन आं बानलु बेदां लोमजादों ना मादों नोंलाय माथो सिरि दिनै खामानियावबो थाङाखै नोङो नोम्फाजों आरो कलेजावथ' थांनायखौनो गारखाबाय नों मा जादों बानलु फिसा आंनो खोन्थालाय जेबो जायाखै आयै आं नोंनि बिमा जानानै नोंनि जानाय जायैखौ मिन्थिया आरो आं एसेबां जाम्बि आरो बानलु देलाय खिन्थालाय बानलु मा जादों मा थिक आं नोंनो माबा मोनसेफोर बोसोन होनो हायो माबा मोनसेफोर एडभाइस होनो हायो आं जेबो जायाखै होननानै बुंखाबायानो माथो आयै मानो सोंबाय थादों आरो कलेजावथ' आं गाबोननिफ्राय थांगोन ना आरो आफानि खामानिखौबोथ' आं मावगासिनो दंखायो अब्लाबो बानलु बेदां गोसोआव माबा मोनसे उसुखुथु जादोंबा बा माबा मोनसे साननो लानाय खामानिफोरखौ मावनो हायाखैबा गोसोआ माबा मोनसे बादा होदोंबा आंनो खोन्थाना बानलु आं नोंखौ लोगो बायदि हेफाजाब होनो हायाबाबो बिमा बायदिथ' आं नोंनि मोजांखौ हास्थायगोन ना खोन्थाया मानो नों मा जादों जापाननिफ्राय फैनायनिफ्रायनो मानो हारसिं थाबाय थादों नोंलाय हा बानलु मा जादों मानो सोंबाय थादों आयै आं गले गले बुंगासिनो दङ आयै आं जेबो जायाखै होनना बानलु फिसा नोंहा माबा मोनसे गोसोआव दुखु जादोंबाबो माबा मोनसे खुसि जादोंबाबो आंहा मोनदाङो मिन्थिबाय दिनै नों आंखौ गावनि बिमा साननानै दाला गावनि लोगो हिसाबै नों आंनो बुंलाय मा जादों खनसे खनसेखौबो आं नोंनि दुखु सुखुखौ राननानै लानो हायाबाबो
नोंनोथ' राहा लामा खिन्थानो हागोन ना बानलु फिसा? देलाय बुंलाय मा जादों? सोरबाफोर नोंखौ गोसोआव दुखु होदों नामा? सोरबाफोर जुदि नोंनि गोसोखौ दुखु होदों अब्ला बेफोर दुखुखौ मोनसे लेसन होननानै सानना लाबानो जाबाय बानलु फिसा। जिउआव दुखु सुखु गासैबो थायो। गासैबो बुस्थुखौ जों हास्थायबाबो मोनजोबखाया। आरो जुदि नों माखौबा हास्थायनानै दंथारोबा गोसो गोथारै जेब्लाबो हास्थाय। बेखौ मोननो थाखाय नोङो जुजिनाङा। बेखौ मोननो थाखाय दावराव दावसिबो खालामनाङा। जाय बेसादा नोंनि खाथियावनो फैखागोन। मिथिबाय बानलु फिसा? दे आरो आंलाय माथो बुंबावनो, नों गावनो रोंखा राखा जाखाबाय। जायखिजाया मालाबाफोर दुखु जायोब्ला माबा मोनसे साननानै मोनाखैबा आंनो खोन्थाबानो जाबाय बानलु फिसा। नोंनि नोमाया बुहुमनि मानसिफोरा नोंनि एगेन्स्टबाबो नोंजों जेब्लाबो थाफागोन। बेखौ जेब्लाबो गोसोआव लाखि। मिथिबाय बानलु फिसा? मा होननानै फोरमायगोन आं आंनि गोसोनि खोथाखौलाय? जेराव रोखायै मिथिखानाय आं जायखौ आं हास्थायदोंमोन बेखौ आं मालाबाबो मोनखाया होननानै। जोंलारिखौ आङो सोलो बोलोयैबाबो लाबोनो हायो, नाथाय बियो आंखौ गोसोखौनो थोआबा माबोरै आं गावनि खालामनो? खेबसेल' जुदि जोंलारिया बुङोबा बियो आंखौ बोजबनानै लागोन होननानै बुङोब्ला सोर क्लिअपेट्रा, सोर बुहुमनि मानसि गासैजोंबो जुजिजोबगोन आं। बावै माथो सोरबायासो दङलै? ओइ मार्था! ओरै सम्पादा! बर' नोमा नंफाया? बुजियाखै आदा। ओइ नोंसा नोमा नोम्फाखौ बुंदों आं। आंहा रावबो नोमा नोम्फा गैया। आइ आफासो दं। नोंजों रायलायनाय माने दंफां खुन्था अबेबा लहाफोराव खाफालखौनो बुखावना लानायसो मोजांलै। अरे नोंनि आइ आफाखौनो बुंदोंब्रा आङो। आइया थांदों मेथाइ लायनो, आफाया थांदों बाजार खालामनो। बापावै मा जाबावगोनब्रा नोंजोंबो मार्था? नोंना मोनसे बाथ्रा सोंनानै मोनालै तात लाब गैयालै बेनाव सोंनाया। दसेयावनो नायनोसै आं। आदा थफेराम। बापावै एन्टनिय' नोंखौ थाबायनाय नुनानै बिराद मोजां मोनबायलै। माला फैखो नोंलाय? आं दहाय फुङाव मोनफैदों आदा। ओइ नोंखौ नुनानै मोजांथार मोनथारबायलै आं। नोंखौ नुनानै रागा जोंनायाबो थान्दा जालायलायबायलै। मानो रागा जोंदों आदा? मानो माने ओइ बिमा बिफाखौ नागिरफैदोंमोन आं। बिसोर माबा मोनसे खामानि मावलायबायना आंनि हायाव गम गायहैजोबनो नागिरलायबायब्रा। माने? आंनि हा दालाय 50 बिगा आंनो होआखैमोन। आंथ' बिगासे हायाव न'खौ लुबाय, ओमफ्राय माखासे 10 बिगा हायाव मालाय गम गायनोनो गम। आरो आंनि हायाव आं गोबोरखि गारलागोन, दाखोर दाला गारगोन, बे आंनि खोथाब्रा। बे बिमा बिफाया गेजेराव मा नांजाबाय थायोलै? बेनि सायाव आंनो सम्पतिखौनो होआखै। आच्छा बिदिसो जानानै दङ होमबा। माथो खालामनोलै एन्टनिय' फंबाय? बिफाजों आंजों जालायलायबाय थायो। माबा पलिटिकेलाव ओंखारनांगौनो, न'आव फैनांगौनो। फारसेथिंजाय आं आलासि गोदान फैहां डिसेम्बरावनो गथ' मोनथारसिगोन आंना हिनजावा माने नोम्बाजैया। बेनिखायनो आं एसे फैसा बुथुमदों, न'फोरखौ एसे नायदों। माबा पलिटिकेलनि थाखायसो दावराव जालागासिनोब्रा बिफा बोराय मांथाया। बे खामानियाव नों गोसो गैया, बे खामानिखौ मावनो नाङा आदा। बेखौनो सानदों आं। ओमफ्राय बाखि नोंना खबरालाय मा? आंनाबो मोजाङानो आदा। आच्छा दे, होमबालाय बिमा बिफाया गैयाबालाय? होमबालाय आं थांफिनसै नामा? न'आव रावबो गैया। होमबालाय आं उनाव फैनानै दावराव खालामफैफिनगोन। बाखि नों मोजाङै थाबानो जाबाय। जागोन दे आदा, आं जेब्लाबो मोजाङैनो दं। मार्था? आदा! नों लाब्राफारायाव थाङो नामा? एमाव राजाया आंनि लोगो। आच्छा, अब्ला नोंनो मोनसे खामानि थिननि आं। खामानि? बिदि खोन्थाजाया। हागोन ना नों बे खामानिखौ मावनो? जुदि हायो आं नोंनि थाखाय लोगो नागिरनानै होबावगोन। जागोन दे आदा। आइनोल' खोन्थानो नाङा। जागोन दे आदा। मार्थायाथ' जेबो बुजिया। बेखौ गोरलैनो ब्रेन वास खालामनो हायो। नाथाय आइयासो। आइखौ आं बोरै फोथायगोन? बियो मा जोंलारिखौ आंनि खालामनानै होमारगोन ना? आइखौ आं फोथायनायनि सिगां बेखौ आनजाद नायग्रोनाया मोजां। बियो आंनि आरो जोंलारिनि गेजेराव खैफोद लाबोनानै होगोन ना होआ बेनि गेरेन्टिखौ आं लानो हाया आं। बेनिखायनो आइनि गासैबो मुभमेन्टखौ मार्थाखौनो नायहोनांसिगोन। गावनि जोनोमगिरि बिमाबाबो बे खेबाव आं फोथायनायनिफ्राय गोजानाव। जोंलारि नोंल' मोजाङै फरायबाय था। जे नोंनि आरो आंनि न'खरनि सोमोन्दोफोरखौ मोजाङै खालामगोन आं। आइ जोंलारि मोजाङैनो दङ ना नों? फन हरबाबो माथो नोंलाय फनखौनो रिसिभ खालामा जोंलारि आइ? फरायनाया मुखुब जादों होमबा? दे फैसाफोर नांगौबा आं हरगोन आइ। नों मानो नाङाल' बुंबाय थायो? दे आइ, दा मोनायाव फन हरबानो जाबाय आइ। दे आइ, दे फराय दे आइ।
बानलु फिसा बे दुब्लियावलाय मानो फैदों फिसा आइया माइ दुब्लिखौ नायनो थिनहरदों माइ हानाया बेसेबां जाखो होननानै माथो खम समनि गेजेरावनो बेखिनि माइखौ हानो हाबाय आदै गेजेर गेजेर न'नि मानसिफोराबो हाफैना होफैगासिनो दङ ना ओमफ्राय बानलु जापानाव थांनानै जोंलारि आइखौ लोगो मोनबोदोंना माब्रै दङ मानसियालाय हामदों ना फुंदों आं फन हरबाबो समखौनो मोना फरायबाय थायोल' होननानै बुङो मोजाङैनो दं जानाय लोंनायखौबा माबायदि खालामदोंथाय फनाव सोंबाथ' मोजांखौनो बुंहरो आं नुनायावथ' मोजांखौनो नुदों जेबो सिन्था खालामनाङा खालि जोंलारिखौ बुजायबानो जाबाय रावनिबो खोथा खोनासङालासिनो रावखौबो गियालासिनो मोजाङै फरायनानै गावनि थांखिखौ जाफुंहोनोल' खोन्थाबानो जाबाय आरो फिसा फिनला हेंथा हेंथायालाय फैबाय थागोन बेफोरखौ सौसिनो गोहो हरबानो जाबाय नांगौखौनो बुंदों नों आरो माथो दाखालि माइ खामदोंबालाय माइखौ सोर सावदों मिथिगौ ना दाथ' रावखौबो जोङो थांखिनानै बुंनो हायालै बानलु फिसा जोंनाव फोरमानबो गैया आइडियाथ' लगायनो हायोना जोंलाय सोरखौ दुसिनो बानलु फिसा मा एन्टनिय' न'खरनि मानसिफ्रा सावनानै होदों नामा जोंथ' मिथिलाना जोंलाय माथो बुंनो हाबावनो बानलु फिसा आच्छा जेबो नङा दे बिदिब्ला आं थांनोसै दे बानलु फिसा ए माथो बानलु बेदां हा मानोथो लामायाव थाबाय थाखो न' सिङाव हाबफै औ बानलु फिसा फै न' सिङाव हाबफै आं न' सिङाव हाबलायलायला हा मानो लांगोनासिम फैबाय जेब्ला न' सिङाव हाबफै साहा खापसे लोंनानै थांफै आरो मोजां गाज्रि दान्दिसे सावरायनानै थांफै एन्टनिय'बो फैखादों आच्छा एन्टनिय'बो दङ होमबा औ एन्टनिय' फिसायाबो दं होमबालाय साहा खापसे लोंनानै थांनायाव आंहा जेबो उसुबिदा गैया हा होमबालाय फैदो अके